बाटासिपुर फरायसालिमानि बानजायनायाव इन्डियान आर्मिनि प्रि रिक्रुटमेन्टनि मावबादा खुंदों। भारत सोरखारजों खुंजानो गोनां इन्डियान आर्मि अग्निवीरनि थिसनथाया गेजेराव माखासे सानल'सै। बेबायदिनो थिसनथाय समा खाथि जानायलाय दिनै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय धेकियाजुलि हालामनि बाटासिपुर फरायसालिमानि बानजायनायाव ओनसोलनि लाइमोनफोरखौ लानानै दिनै सारिदुवार केम्पनि इन्डियान आर्मि 106 मिडियाम रेजिमेन्टआ बाटासिपुर मिलन गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव आगु फोरोंथाय होफैदों। बे हाबाफारिखौ दैदेनदों मेजर राजकिशोर बिथाङा। बेबायदि सोलोंथाइ मावबादाखौ लानानै गोबां बेसेन गोसा फोरोंथाय फोरोंना होयो, लोगोसे खारनाय बारनाय आरो आनजादफोरखौ माबोरै होनांगौ बेफोरनि सायाव मोजाङै फोरोंथाय होलाङो मेजर राजकिशोर बिथाङा।